गोहोगोरानि खाथिराव थिरांथाफ्रा साजाय जायो अन्थोबफोर बादि गोहोगोरानि खाथिराव थिरांथाफ्रा साजाय जायो अन्थोबफोर बादि रायजोनि अजदा बहाथो रज'नो हानो क्लां क्लां लुबैनायजों जिनाहारि जायो मिथिंगा बिमा फाग्लि जरानि बाथ्राखौ आवनाय थलिया दे आं दिनै खुलुमबाय खन्थाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर ओरैबादि मोनो फिथिखायाव आरो बे खन्थाइगिरि जथुमाव माने गोजाम खन्थाइ लानानै फैयोब्ला एसे गावखौनो दायनिगिरि मोनो बेखायनो लिरब्रबनानैबाबो खन्थाइखौ फरायफैनो नाजायो मोनदांथिनि अखा बे खन्थाइखौनो आं दिनै फरायनानै होनोसै मोनदांथिनि अखा बेरेफुंजायाव सिखारनानै लिंबाय आं अखाखौ बेरेफुंजायाव सिखारनानै लिंबाय आं अखाखौ थु जोंहा सानैजों खन्थाइनि आफादाव थांनि बियो ओहो औ मोनबो बुङालाबा जोलैखौ लानानै थाखोमा हैबायसो गुफुर गोसोम जोमैयाव बेरेफुंजायाव सिखारनानै लिंबाय आं अखाखौ थु जोंहा सानैजों खन्थाइनि आफादाव थांनि बियो औ ओहो मोनबो बुङालाबा जोलैखौ लानानै थाखोमा हैबायसो गुफुर गोसोम जोमैयाव आं सानबाय लाजिदों जानांगौ बियो एबा माबा मुखुबथि माबा गोनांथि नङाब्ला बिबो मालाय जोगारनो हायो खन्थाइनि हांख्रायनाय साना थिखिनि मोनहां जाजासे खेबथामसो जाबाय आं अख्रां नायदावनाया साना थिखिनि मोनहां जाजासे खेबथामसो जाबाय आं अख्रां नायदावनाया जोमैनाव खौरां लाहरनाया आथिखालाव जोमैनि मिजाजखौ हमदांनो थारैनो गोब्राब आथिखालाव जोमैनि मिजाजखौ हमदांनो थारैनो गोब्राब फाथ्रा फाथ्रा बोरदावला सोरखौ होसोयो बबेथिं लांफैथा होलाङो बबेनि दाउखा बिदै फान्दायनानै लाबोयो सोरनि बाहानिफ्राय मुखा गाननानै मा भावथिना खालामो गावसोरसो मोनथिसिगौ आथिखालाव जोमैनि मिजाजखौ हमदांनो थारैनो गोब्राब फाथ्रा फाथ्रा बोरदावला सोरखौ होसोयो बबेथिं लांफैथा होलाङो बबेनि दाउखा बिदै फान्दायनानै लाबोयो सोरनि बाहानिफ्राय मुखा गाननानै मा भावथिना खालामो गावसोरसो मोनथिसिगौ आय सोरनि गोरबोनि थं सोर खिन्थागोन दालाय सोरनो आय सोरनि गोरबोनि थं सोर खिन्थागोन दालाय सोरनो सोरनो आराव जागोन खंगा हाबिलाफोर खन्थाइ हागोन नों हानाय नङा खन्थाइ हागोन नों हानाय नङा बेबादिथ' जानायनि खोथा गैयामोन खन्थाइ हागोन नों हानाय नङा खन्थाइ हागोन नों हानाय नङा बेबादिथ' जानायनि बाथ्रा गैयामोन अर दावहा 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 जेरावबो जाथाय आरो गिख्रंथाव जाब्रबथायफोर बेफोर जिउखौ संखिहोनो एसेल' नंथारा नाङा फाङा हज्रिनाय सोंखारिनाय हाब्रु सारलायनाय आरो मुखुब फोसावदिंनायनि दावरावजों गेब्रेंथारबाय सोरगिदिं थासारिया दा समा एरैबादि गावनि सायखंखौबो फोथायजाया दा समा एरैबादि गावनि सायखंखौबो फोथायजाया आं गैयाब्लाबो सायखङा थानो हागौ एबा थायाबो जानो हागौ आबाद फोथारनि मुखुबथि अरनबारिनि गोथां हांख्रायथि बेफोर जिउ होयो जिउनो मिजिं होयो मिजिंनो आबाद फोथारनि मुखुबथि अरनबारिनि गोथां हांख्रायथि बेफोर जिउ होयो जिउनो मिजिं होयो मिजिंनो थेवबो गावब्रेनाय बैसुमुथिनि मोगथां सावगारि सोमखिहोयो सुबुंखौ कलकारखानानि गोसोम उखुन्दै दुफाय होयो गोसोखौ
सोरनि आखायाव थाहैखो रैखाथिनि थाबसिया सोरनाव खोनानो मोन्दों नै दाखालिसो मुरागाव आरो सरायतलायाव साननैयाव 5,000 बिफां हाख्लायनाय जाबायनो खैला जावनो खैला सावनानै मोब्लिब दिहुननो गोहोगोरानि खाथिराव थिरांथाफ्रा साजाय जायो अन्थोबफोर बादि गोहोगोरानि खाथिराव थिरांथाफ्रा साजाय जायो अन्थोबफोर बादि रायजोनि अजदा बहाथो रज'नो हानो ख्लां ख्लां लुबैनायजों जिनाहारि जायो मिथिंगा बिमा फाग्लि जरानि बाथ्राखौ आवनायथलिया दे आं दिनै अखा नों हा बिफांनि बिलाइयाव बैसुमुथिनि गावब्रेनाय बिखायाव आरजाव गसंनानै थानाय अख्रां नांगा साल बिफांफोराव मानसिफोरनि गोरबोआव सुथि मोनखांहोनो बद मोनहोनो एसेनोसै गोजोन्थों